जों दिनै ब्लक बेलबारि ब्लक डेपुटेसन होननानै जों 19 तारिखआव सिनि डेपुटेसन दं माने हायफोर आफ्रु बरक सिनि अरनि जे भिडिअ बो जराकरि होनै गाके जों 20 तारिखआव जों दिनै डेट दुइ जों अलरेडि सिनि पारमिशन बो दङ पारमिशन नाजाक ताई थानाबो इनफरमेशन रजाक अ मुताबिक जों दिनै अर खुमुलुं आन्डार प्लास जे बेलबारि ब्लग जे तंनाय बिसिरक जों अर डेपुटेसन ना फ्राइका तामनि बागै माले सिनि अर 11टा डिमान्ड दङ जे सिनि गोबांमा अर इलिगेशन दङ सिनि रागानि फानंखा निनि बुराबुरि सिकबाता गोबांमा कामिरग दै गरै दैमा नोंया कारेन्ट गरै गाके अबाहाय गोबांमा सिनि डिमान्ड दङ अबनि दै रनानै फायमाने किन्तु जों 11टा 12टा निसिमि जों अर भिडिअ नो पारमिशन नावि रमानि साथेफानो सिनि भिडिअ एटेन्ड तंलिया ओंखाय ताबुक जों अर प्रेसाराइज रमानि यागुलो जों अर सिनि भिडिअ फाइका हायफोरनि जों सिनि मेमोरेन्डाम रिलिया तामनि बागै मानले जों सिनि जराव जों मा रिलिया बो एक्चुअली जों अर जुदिनो भिडिअ जों काहांखो बबे कक सालायके हांकाके गोबांमा फल्स बंनि इलिगेशन दङ गावबो मानजानाय करि हायफोरनि बर' फाइका जों मेमोरेन्डाम लिया जों बनो सिनि तिब्रासे नंगै बो एटेन्ड तंयन बागै जों अर तो बनो जों अलरेडी सिनि बर' बनो कुफिल खांदि निबो जों कक सालायलायखा गावबनो अंनानि अंथों जों जदिव मेमोरेन्डाम रांलिया हायफोरनि अबनो अंथों बो अबबाय बो बिनि जे ता अर सामुंख्लाय तंमनि अबनो ताइसे संशोधन खालायनो नंथों आबसे जों नायो हायजि टाइमनि बिसिङाव जों बो इच्छा करै जों बाय मालायनि जों तो जेता सिनि फर्मालिटी तंमनि अब हाकनि जों तो बनो मालायनि बागै जरा सानका इनका बरकनि तो जों टाइमनि बिसिङाव खालायमे आंका बरकनि तो जों अब दर्जबो तंना नांगो दर्ज जों आसक बाके ले नासिं तंमानैबा बो फाइकेन जे बिनि साथि जों बनो डेपुटेसन डिमान्ड बा टाइम तो सिनि शिड्यूलनि बिसिङाव जों मा खालायनो बले अबाय खालाय आंका जों बाके बनो बजे बस पास्टा फाइके जों पास्टा जरा बन नासिं तंना हायदा और जों सिनि लिडार एमएलए फाइजाक दङ एमडीसी फाइजाक दङ बर अलरेडी थांका जों ले दाखसाबै और डेपुटेसन बबे मालाय सिनायबा उलग ताइसा आबा हायरक जरा अबाय जुदिनो जों जरा जों ताइसा नायनाय जुदि ताबुक जों जास्ट बनो जों कारेक्शन खालायनो नायो कारेक्शन नंथों जों और बेनिफिशियारि सिलेक्शन खालायमाने अब जे बेनिफिशियारि जों और मनिटरिंग कमिटि संजाक दङ अब तो मनिटरिंग कमिटिनि जे बिसिनि बंनि नलेज बंनि बेनिफिशियारि अब हाके रहमानि आबादनि मुताबिक से खालायनो आङो ओंखायनो ताबुक जों नुगो जागा जे मनिटरिंग कमिटि बेनिफिशियारि रहमानि अबनि मुताबिक बखस खालाया और ब्लक चेयरमैन संजाक दङ जे अरनि ओंखाय बिनि जे सजेशन बिनि बेनिफिशियारि लिस्टनि अब हायनि मतेसे खालाय दङ अबनो सिनि मेन जों बन रमना नायमाने मेन हंकाके आपसे सिनि सोशल मीडिया नि तो ताकु सपनो तै हास्तिनि नायतनो जतनो तै तिनि स्पेशली हामै मारवो सिनि ओ बेलबारि आरडी ब्लक नि जतो बिसिनि सिनि आदं जुग सकनो तिनि मोहायके सिनि जे आमसायो सिनि जे ब्लक नि बिसिंतिके जे मानथाय सक ताइरक जे जों दिप्राय बुं दंमोनि आबनो जों डेपुटेसन नि माध्यमे सिनि जे दिप्राय बुं आबनो जों जारना बगे दिनि फाइलाय थेनिओ तिनि जतो र फाइनाल ना पुला हामै मारवो तै तिनि जों अमायके अ जागावो जे टाइम शिड्यूल रजाक तंमनि तै जों खनाका सिन लिडार समनि बिसिंतिके जे बनो अलरेडी अपॉइंटमेंट ना हजाक तंमनि फियाबा पुला हांके 19 तारिख आम पर 20 तारिख जरार खा तिनि डेट रमानि फियाबा बो तिनि बो तंगयावै ता गुबुन सामुं फुनुगैनाय बो तिनि अमायके बिन साक न माने अजुहात फुनुगैनाय
মানে এক কথায় পরিষ্কার কেবো বাই জায়গাও চাবি কাঠি রোজাগैनाय सिनी ओ बेलबारि आमचाइनि जत लोगरकनो ब डिप्राइभ खालायनायनि अब एकटा बरं प्रिप्लान दं हायसे तामनि बागै जों साइमनो थांनाय 2021 सिमी ओ बेलबारि आमचाइनि जत बररक तिनि ति प्रमोथा खालायो ति प्रमोथना हामजागै ति प्रमोथना बुबाग्रान लगिरुइ तिनि थांनाय कयेक मास आगे जों एसेम्बली इलेक्शनाव जों जतनो जों साइमनो ओ बेलबारि आमचाइनि जत बररकनो तिनि बुबाग्रानो अथवा चिनि जे कैंडिडेट नो जे बेखे बुट दुइनाय तुप्लाइ खालायगा आबनो बर एक्चुअली केना नांमा हायिं जागमा बागैनो अबो हायबर खालायो ना के मने खालायो तिनि आबोनि बागै आं सानानि मुचुङो तिनि ओ जागाव गोबां मानसिनि जे दाबि दंमोन आबनो जों बनि थेनो जों याफाना फैलायमानि फियाबो बनो जों जरा मानलिया सिनि एमएलए रर तिनि फाइका तिनि बेलायखे अपमान हाय खालायगा सुनो जों बेलायखे खा खामका तिनि बेलाय सेलांगो मायखे जों सिनि खरकनै एमएलए तै खरकसे एमडीसी तै सिनि आमचाइनि जत जारा नेतृत्व रैतनाय तै जत आरो तिनि सिनि जारा एलाकानि जत तामो बोरै तामो चला जत तिनि और थानसा खालायनाय तिनि सिनि बिदिन थानि सिनि जे आमचाइनि समस्याखौनो जों सानान बागै फैलायमानि फियाबो बसनो तिनि जरा रिलिया ब इछातेयाबो खालायगा जों आबनो एकदम टोटली आबनो जों जाजागलिया तामो खाबा आबनो जों कयना मुचुङो आगामी दिनो तुमुनो माय खालायगा जों शुधु तिनि जों बनो सिनि बररक खा माने बखा कस्तं जागै बनो गुबेक होनलायका ठीक আছে आबो जों हेनलायका किन्तु जों आबसुबाय बाइकला जों आगामी दिनो किन्तु अमायखे जदि नसिनि आमचायो सिनि गोबां बेनिफिशियारि जे सिलेक्ट खालायमानि बरक माने आजुगै नगा आजुगलायनाय थुथुतै बरक लिस्ट खालायलायमरो जों साइमनो जे बरक सिनि मनिटरिंग कमिटि दंगै दङ किन्तु बरनि कुनु कक खानाया गाबो हायरक जदि नङै दं आगामी दिनो किन्तु बेबो कतर जबांनाय ओ बेलबारि ब्लक और तंमोन अब हुद्दा मागना हानि जों साकसाकनो मनै मा खालायो तानि बे गाव जागोन बरनि ककसे खानाया अजान बरनि दुख बिरमानो सब बरक जदि नाया हांके बासाया हांके गानाबो तिनि माय ब्लक तंमोन जा कुनु मिनिं क्रै गाबोनि बागै आं कयनाय बसकानि सालो जाते जे कुनु बेनिफिशियारि सिलेक्ट खालायथानिओ जे कुनु माने सामुं हेमुं खालायथानिओ जे एलाकानि बररक बायखे कनसाल्ट खालाय सामुं खालाय नंथो इयांके आगामी दिनो बतर सबांनाय हायसै जों तिनिनि ओ जे डेपुटेशन जों अरनो जों पाइलायनाय जतनो हामबाय खुलुमबाय।